मिथिगौ जे जोंहा फैगौ इलेक्शनाव जेरैखि जाया बिपिएफनि बिजाथिखौ देरहाहोनांगौ आरो देरहाहोनो थाखाय दिनै बयबो जाति गस्ति धर्मावलम्बी खौसे बिपिएफ दलनो भोट होनो थाखाय थागथियारि जागासिनो दं। আপোনালোকে সকলোৱে জানে আমাৰ সমগ্ৰ দেশত এতিয়া ইলেকশ্যনৰ নিৰ্বাচনৰ হাৱা জবৰদস্ত লাগি পৰিছে। दिनै गसाइगाव जिल्ला बिपिएफनि हांख्रायनायाव बेवहाय गिदिर मोनसे बिपिएफनि मिटिं जादों। बे हाग्रामा मैदान बिथां फैदों, आंबो फैदों आरो गासैबो बिपिएफनि दैदेनगिरिफोर फैदों। दिनै नुनो मोन्दों गसाइगाव जिल्लानि सिङाव थानाय गासिबो ओनसोलनिफ्राय हाजार हाजार मानसिया बेवहाय बाहागो लाफैदों। बेवहाय खमसे खम 20,000नि बारा मानसिफ्रा बाहागो लाफैदों। बेनो बेखौ देखायनाय जादों जे फैगौ एमपि इलेक्शनाव गासिबो ओनसोलनि बिभिन्न जाथि गस्तिनि रायजोफ्रा बिपिएफनो भट होनो थाखाय बयबो रेडि जानानै दं। खालि इलेक्शना माब्ला जायो बेखौल' नेगासिनो दं। दासिम फाइनाल जाथ'वाखै, बावैनो फाइनाल जागोन। जे इलेक्शन कमिशना नटिफिकेशन होनाय लोगो लोगोनो जोङो केन्डिडेट डिक्लेयार खालामगोन पार्टिनिफ्राय। दा आगसारिनि बिपिएफ नेताफ्रा आंनि नामखौनो फाइनाल खालामनायनि लामायाव दङ होननानै बुंदों आरो आङो केन्डिडेट जानानै बिपिएफ दलखौ देरहाहोनो थाखाय रायजो राजाफोरनि समर्थन मोननो थाखाय आङो जबरदस्त खामानि मावगासिनो दङ आरो मावगोन। आरो देरहाखांनायनि उनावहायबो जोंनि रायजो राजाफोरनि जातीय समस्याफोरखौ समाधान खालामनायनि खामानियाव आं नांथाबगोन आरो बिटिसिआव शान्ति प्रतिष्ठा खालामनाय, खौसे लाबोनाय आरो उन्नयननि खामानि मावनायाव आङो गोसो मोदोम होनानै खामानि मावगोन। बिपिएफ दलआ इतिमध्ये थिरांथा लाबाय। क'क्राझार समस्ति आरो दरं उदालगुरि समस्तिनिफ्राय मोननैयावबो दारायगोन आरो बे दारायनायाव जों खुनु पलिटिकेल पार्टिजों लोगोआव थांफानाय नङा। बिजेपिजोंबो जों लोगो जाया, कंग्रेसजोंबो जों लोगो जाया बा गुबुन पार्टिजों जिखुनु पार्टिजों जों लोगो जाया। इन्डिपेन्डेन्टलि निजा बबियायै जोङो इलेक्शन दारायगोन। जों नाथाय नुनो मोन्दों कंग्रेसजों लोगो जाना सावरायगासिनो दं। बेयो प्रपागान्डा जोंनि अपोजिशना जोंनि सानै आगोलनि मन्त्रि आरो दानि सासे एमएलए बिथांमोना गुवाहाटियाव थांनायाव मोनसे हटेलाव ओंखाम जानो होननानै लान्च खालामनो बिथांमोना थांदों। दा ल'नाव लोगो मोनहैबाय जे बेहाय कंग्रेसनि माखासे माने दैदेनगिरिफ्रा ज' दङ। दा बेहाय नुलायलायबाय, रायलायलायबाय, जिरायलायबाय, बिभिन्न खोथा रायलायबाय। बेखौनो सोरबाया फट' खेबनानै बिपिएफनि दैदेनगिरि सानैया कंग्रेसनि दैदेनगिरिफोरजों माबानि थाखाय एलायन्सनि थाखाय रायलायदों होननानै बेखौ फोसावदों। बेयो मिसा। बिना गयारिया मोनसे बाथ्रा बुंदों, माने बिपिएफआव दैदेनगिरि गैयिनि थाखायनो प्रिथिराज नारायण देबनेसखौ बिजाथि फसंनाय दोननायखौ लाना मा बुङो? बियो जोंनि संगठननि मोनसे दलनि सिद्धान्त। दा बेखौ मानो होदों होआखै बेहाय गोबां जोंहा खोथा दङ। दा बिथाङा जोंनि दलनि सायाव बुंनांगौनि जेबो खोथा गैया। जोंनाव बिपिएफआव नेतानि अभाब जायाखै। बिटिसिनि प्रत्येक जाथिनि दैदेनगिरिफ्रानो बिपिएफआव ज' दंजोबो। बेवहाय नेतानि जेबो अभाब जायाखै।